नाहरदोंसो मा बहानिफ्राय नुहुरो खनायाव ना गुरदों दै हामगौ आरो बिदि गुरबाय थानो हारसिं आं दा सासे मानसि नुहुरदों ओइ नै ओरैबायदि समायना आरो फारसेथिं नै ओइ खनायाव ना गुरगासिनो दं नोंथांनो देखायनो र' बै खनायाव ना गुरदों दै आंहा गुरजानो बाथारो ओमफ्राय गुरफैबाय थायो बियो र' नोंथांमोना आं दिन्थिनो बेसे बुरजा मोन्दों आरो बेसे गोबाव जाखो नागिरफैनाया साइकेलजोंसो फैखादोंमोन आं माने हालेवदोंमोन नालाय आं एसे थांनो बैयाव दं बिराद ना गुरनो मोजां मोनो बे थांसै थांसै ओइनै ओइलाय बेयाव दं र' नायनि आं बाजानाय मोनथारो जानाया देरसिन नङाना ओइलाय खनायाव देदेयाव दुं दुं देदेयाव ओइलाय नायलाय हारसिं गुरफैबावगोन नायलाय मा आखल बे नायलाय नाहरदोंसो मा बहानिफ्राय नुहुरो गुरबाय थानो बिदि मा मैथा थैथा बेलाय मा मैथा थैथा बियो हामगौ आरो बिदि गुरबाय थानो हारसिं बैसागो खाथि खाथिखौ नुवाखै मालाय बिदै दैनांगौ फिसा होनांगौखौनो बिदिनो नागिरफैबाय थायो हामगौ बायदि मालिक थायोना बिस्राबो खाथियाव नायबावनांगौ र' नायाबो मालिक थायोब्रा मैया गुराखै दाख्लै गुराखै मैया गुराखै होनलाय दाख्लै गुराखै होनलाय आरो दिनै गुरफैबावबाय बिसुरा मोनखो नों दासो खनसे माथो बैयाव नुहुरदोंमोनलाय आं नायलाय मैथा ओंख्रि जानो दिनै जेब्लाबो अबाव मा मोनगोन दिनै समबार ना बाजाराव थांनांगोनथ' लाना फैनांगोनलै लायनि आं बेसेबां लांनांगौ आइडियालाय मा ना मोनो नों दा नाथुर फिसा हामालै बिदि गुरबाय थानो आरो थाब फैखा हामा फै थाब गोबावजों खेबसेलायनो नालाय दैया बेसे गोग्गो खुनु दिगदार गैया आरो ओरैबादि गोग्गो नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला जुदि फेसबुक पेजाव नायदोंब्ला फेसबुक पेजखौ फल' खालामगोन आरो इउटुब चेनेलाव नायदोंब्ला इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय उननि भिडिअ लोगो मोनगोन आसा खालामबाय।